एबार गोदान माबायाव फैफिनलायबाय नै मा होनगोनथाय मा नाम होनोमोनथाय बुद्धा धोरोमनि मन्दिर लोगोसे टेम्पोल बिराद मानसि फैबावो बेयाव बेरायनो बिराद भिडिअ शुटिं खालामफैयो आरोना बेयाव शुट खालामफैयो बे जायगायावहाय नै जायगाया बेनो मोजांथार बिबार बागान जाय फैखांबाय बिसोर मोनथिसिगोन आरोना बिराद मोजां साजायनानै दोनदों नै जायगाखौ नैबे मन्दिर आरोना बुद्ध मन्दिर मन्दिरा बैनो आरोना नै बुद्ध मन्दिर नै बिसोरनो आरोना बिसोरनो फुजियो आरो बे धोरोमखौ ओमफ्राय बोथोराबो एसे अखा हाहां माने अखायाबोथ' दसेनो हाब्रबबाय थायोना दसेनो सान्दुं ओमफ्राय दायो बिराद एसे दोमैदों ना मा होनो दोमैबाय आरोना खुवा नुबाय जायगाखौ बिराद मोजां जायगाया अरुणाचलाव जाय फैदों जाय फैखांबाय बे मोनथिसिगोन आरोना मोजांखा नालाय जायगाया आंबो दिनैसो फार्स्ट फैफेरदों आरोना आं फैफेराखैमोन ओमफ्राय दिनै फार्स्ट जलफाय दंलायो इयावहाय जलफाय फिथाइ बिनिफ्रायबो नुहुरो नै बिसोरनाथ' जेरावबो न' गोजाखा नै नै बुद्धआ बेनो बेनो आरोना मालाय जि आराम जिरायनानै रायज्लायगासिनो फैखेबाय नोङो बिराद मोजां जायगाया बेरायनो नै बार खोलो बारलायबावदोंसो खानाया मादि बिरलायलायदों आंना अखायानो दसेनो हाब्रबबाय थायो आरोना नै अखा गोलैखांलायबाय बुद्ध टेम्पोलाव सोर बेरायफैखो खोन्थाहरदो गहपुरनिया बांसिनानो फैजोबखाबाय गहपुरनि मानसिफोरा ओमफ्राय आं फैयाखैमोन आरोना गहपुरावनो बारा थाया नालाय आङो ओंखायनो फैयाखै आरो दिनैसो फार्स्ट मोजां नुहुरो बबेथिंजाय ओरैजाय नुहुरा नाखै बुरजा नुयो औ बिराद मोजां नुयो सनानि बायदि नुखायो गोमो बे मोजांखा आरोना बेखौ ओमफ्राय नै बेयाव बिराद मानसिफोरा शट लाफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय बे मोजांखा बेरायनो बे जायगाया गासिबो लकेसनानो बिराद मोजां आरोना
जाबाय बुद्ध टेम्पोल बे बिबार बारियाव फैलाय बेनो जाबाय बुद्ध टेम्पोल बिराद मोजांखानो जायगाफ्रा माने ओरैबायदि मोजां आरोना बे गासिबो जायगाफ्रानो ओरैबायदि ओरैबायदि मोजां माने मोजां नुजोबखायो माने आरो थांनोनो बाखाबाय माने बेरायनानै गासिखौबो नायखांजोब्बाय आरोना ओमफ्राय जों दा न'आव थांफिननोसै ओमफ्राय बेखौनो लास्ट आंखौ बेयाव मोनसे फट' लायाखै नोङो बेफोरानोसै आरो गासिबो नै बिबारा खथ' मोजां जों बिबार बागान दङ माबा दङ नै ओमफ्रायो ओरैजायबो साफा ओमफ्राय ओरैजाय हाजो गोजा आरोना ओरैजाय हाजोआवनो दंजोबो नै लोगोफोर फैफिनबाय दायो थांनोसै माबायाबो मोनाहांबायना 4:30 जाबाय आरोना ओमफ्राय जोङो दा थांनोसै न'आव थांनो बागुलायदोंमोन माने ओरैबायदि मोजां आयु मा बुंनो बिराद मानसि दं आरोना बिरटार बिराद मानसि थ' ओमफ्राय जोङो नै थांनोसै दायो